गिबियावनो गासिनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनानै वी आर बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों। बे बाथ्राया मा नोंथांमोना सम दङब्ला स्किप खालामालासिनो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं मिजिंथिबाय। जोंनि बर' सावथुनाव एबा सावथुन मुलुगनि गोबां फावखुंगुर फावखुंग्रि एबा एक्टर एक्ट्रेसनि गोबां भाइरेल भिडिअ फेक भाइरेल भिडिअखौ गोबाङानो आपल'ड खालामगासिनो दङ। बेफोरखौ गिबियाव बन्द' खालामग्रो आं नोंथांमोनखौ खावलायो। मानो होनबा जोंहा हारिनि मान सन्माननिबो खोथा दङ। सोरखौबा लाजि फोनांनोब्ला सोरखौबा रायनोब्ला मोजां सावगारिखौ लानानै एबा मोजां भिडिअखौ लानानै नोंथांमोना रायनो हागोन। जुदि गाज्रि नुदोंब्ला बुंनो हागोन, लाजि फोनांनो हागोन। बाट गोरोन्थि जाबाय। बे गोरोन्थि जानायनि बे भिडिअ गाज्रि भिडिअखौ ससियेल मिडियायाव हगारनांगौ बेनि गोनांथि होननानै आं साना आरो बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। बाथ्रायाव दङ मैदेराबो गादलुनो होननानै। ओंखायनो जों मा होनो थोंनैल' आथिं गोनां मानसियालाय बहा गादलुना जानो, नङा होमबा? जोङो सोरखौबा लाजि फोनांनो एबा मोजाङाव लाबोनो थाखाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ एबा फेक भिडिअ बानायनाय फेक इमेज माने फेक फट' इडिट बानायनानै सोरखौबा लाजि फोनांबाल' मोजां लामाजों लाबोनो हागोन बे नङा। आरो जोंना हेलिना, समायना, बेनिफ्राय बिदिनो लिपिका बेफोरनि भइस रेकर्ड मोनदों। आसलथे बे सिख्लाफोरा गावसोर मानो मान सन्मानखौ दोननो रोङाखैसैलाय। आरो बेयावबो दङ एकदम इउटुब चेनेल, फेसबुक पेज, फेसबुक एकाउन्ट बा मा नायनो शेयार खालामनायखौ। आसलथे बेफोरखौ बन्द' खालाम। आं बुंबायनो सोरखौबा लाजि फोनांनोब्ला मात्र बेफोरबायदि भिडिअजोंल' हाया। फट' ला जेनेबा बुं, नङा होमबा? दा बेफोरबायदि आं बाराखौ बुङा। आं नोंथांमोनखौ बुंदों जायफोरा बेफोरबायदि फेक एकाउन्ट खुलिनानै एबा फेक इमेज फेक भिडिअखौ आपल'ड खालामनानै नै आमुखा आमुखा होननानै बुंनानै लाजि फोनाङो एबा ससियेल मिडियायाव बुङो। रियेलानो जा रियेलबाबो ससियेल मिडियायाव होयो। नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना मा गावबा गावनि न'खराव बेफोरबायदि जाबाबो होगोन नामा? नोंनि न'खरनि बिमा बिफा हयथ' जाथि बंस'नि भिडिअ भाइरेल जाबाबो नोंथाङा मा इउटुबाव होनो हागोन नामा? नोंनि न'खरनि बिब' बिनानाव एकदम बिदा फंबाय बिसोरनि भिडिअ जुदि माबा मोनसे गोरोन्थियाव भाइरेल जायो, गाज्रि भिडिअआनो जा गाज्रि नङाब्लाबो माबा मोनसे बुंफ्लांनाय, बेफोरखौ नोंसोरो मा भाइरेल खालामगोन नामा? नाय, खालामा। आं डाइरेक्ट बुंबाय नोंसोर खालामखानाय नङा। ओंखायनो गुबुननिखौबो खालामनो नोंस्रा मोन्थाय गैया आरो खालामनो नाङा। आं दिनै बुंदों, आंखौ सोरबा बुंहरो नोङो जेनेबा इफोरबायदि फट' जेनेबा माबा मोनसे भिडिअ होदों होमबा नोङो नोंनि न'खरनिबा होनो हागोन ना? नाय, आं होआ आरो आं गुबुननि बायदि बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ आपल'ड होनानै आं सोरखौबा रायनि बेखौबो आं साना। ओंखायनो जोंनि लाइमोनफोर एबा जोंनि बर' हारिनि गासैबो एसे बुजिनो नाजा। थोंनै आथिङा गादलुनदों। दिनै नोंथांमोना मा सोरबा हाखराव गाब्र'नायखौ मा नारसिननोसो नागिरनाय जादों? नारसिननोसो सानो नामा? दिनै सोरबा हाखराव गाब्र'खांनानै आंखौ बासाय, आंखौ दिखां, आं हाखराव गाब्र'बाय होनब्ला नोंसोर मा बेयाव हा फबसिनना होबावगोनसो नामा? आरो नोंसोरनि साननाय बायदिबा जायफोरा फेक इमेज भाइरेल खालामो, बर' समाजनि माने गाज्रि कल रेकर्ड गाज्रि भिडिअफोरखौ इउटुबफोराव फेसबुकफोराव होयोना, नोंथांमोना एकदम माने इफोरबायदिबाथ' नोंसोर बायदि साननायबाथ' नोंसोर माने बै हाखराव गाब्र'ना थानाय मानसिखौ मा खालामगोन नोंसोरो? हासो जाबसिनना होगोन, हासो गारना होगोन। बिदिसो सोरबा गोलें जानायखौ नाख्लायनासो हरगोन नोंसोरनिबा। दा बिदिसो जादों नोंसिना। आच्छा, आं बाराखौ बुंला, नोंथांमोनखौ जा बुंनांगौ बुंबाय भाइरेल खालामग्राखौ। दा आं सावथुन मुलुगनि फारसे बुंगोन। जोंनि सावथुन मुलुगाव नाय, BCAA बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशन माने आफाद दाबाय। बे आफादाव गोबां आं नामखौ थांखिला आलु गेसावफोरखौनो लाफागासिनो नोंसोरो। गाज्रि मोननाङा, आं डाइरेक्ट बुंनो आलु गेसावखौ नोंसोरो एरख'ना गार, नङाबा नोंसोरबो सब सेवफाजोबगोन। नोंसोर दिनै मानो बरना मोननो गोनां जाखो? दिनै मानो नोंसोरो सावथुन मुलुग कालचार लाइनाव ओंखारनानै गाज्रि गोजा एकदम माबा माबि बिजनेस मावो ना मानो बुंजानो गोनां जाखो? बेफोरखौ एसे सान। नोंसोर डाइरेक्ट एराउन्डखा आरो माने लाफानाङा। आंथ' बेन खालामनायखौ मोजांसो मोनो। खायफा मानो बेन खालामनांगौ मानांगौ? बेफोरबायदि लाजिथाव हारिनि मान सन्मान लाखियै मानसिखौ मा BCAA लानानै माने बिराद सावथुन खालामनांगौ? बेलेग माबा थाइलेण्डनि, चाइनानि, जापाननि बायदि मोनदों नामा बे इन्डियाखौ बाद दोन, जोंनि आसामखौ, जोंनि बर' समाजखौ?
जोंनि बर' समाजा इदि नङा बिदिखौ सुखुवा आरो